Sabai, tadi nawa gedoi deh. Hello guys, welcome back to my channel. Asa kalam nोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय जोङो आइफवालि पिकनिक स्पट बेहाय बेरायनो थांनो नागिरदों। बेहाय दाखालि ओपनिंआव जेरैबायदिमोन बेनिख्रुइ साबसिन माखासे साजायनायफोर दङनो आरो बटिं दङनो। बटिंबो गाखोनायनो नाजागोन जों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय गाइसमोन। दायो जोङो थांनोसै गाइसमोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। Doon sih. Oh, doon saya. Kegelian dah. Lazali gaइसमोन। Adri sini. फाइनालि दायो जोङो सफैबाय गाइसमोन। लामाया बिराद हाजो गोजामोन, दायो जोङो सफैबाय जायगायाव। ओरैहायनो बटिं गाखोलागासिनो दङ। गस्ला खुनांलायफैबाय आं गाइसमोन। लामाया हाद्रि गोजाना, हाद्रि बाबोजोब्बाय। बटिंजोंबो गाखोगोन बेहाय गाइसमोन। दा गाखोगोन जों र'। माथो मोनसेल' नङा, ओरै गंसे दङ। दसे बेरायनानै लाग्रोनि जों गाइसमोन। ओरैबायदि मानसि जादों, युथ केम्प जादों गाइसमोन बेहाय, BBCनि आन्डार टुक्राझार। बेनिखायनो बिराद मानसि जादों। बैथिंजाय न' दङ नै, बेहायबो थाङो जों गाइसमोन। बेरायना लाग्रोनोसै जों गाइसमोन, बेरायखांनायनि उनावहाय फट' लानोसै जों। मानि न' जाखो? बै न'आव जों थांगासिनो दङ गाइसमोन। दै दङ नै। गाखोनो इन्ट्रेस्ट जागोन बायदि मोनदों गाइसमोन। र' दसे थानानै गाखोसिगोन जोंबो। दायो जों बैयावहाय फट' लाग्रोनोसै गाइसमोन। बेनि उनावहाय जों बेहाय बटिंआव गाखोनोसै। बिराद सिख्लाफोर दङ। लामाया गुसुनो गाइसमोन। ओइ लामाया गुसुल'ना गाइसमोन। बारा मानसि थाबाय जाया।
दायो जोङो फट' लाखिनोसै गाइसमोन गाइस दायो जों बोथिं गाखोबाय गाइसमोन बिथां सन्जयखौबो लोगो मोनदों नै गाइसमोन गोबावनि उनाव जोंखौ लोगो मोनबाय कलेजावहाय जों क्लासमेटमोन जों बेसेबांबा गोबावनि उनाव गैयालाबा मा जाबायमोन दां ने 2016 17 5-6 years 5 years जाबाय जों गाइसमोन लोगो मोनलायैया गोबावसोमोन देग्लायसो लोगो मोनबाय बरिया साइकेल सालायनाय बायदि मोनलायो खयथासार ने बरिया गाइसमोन गाखोनो इन्ट्रेस्टा गाखोबाय दं सोर गाखोनो गोसो इन्ट्रेस्ट ल'ना बारासै नांलाय माने नांथाहैलायबाय आरोखि जोङो थाबथालायबाय गाइसमोन जों सानैखौ थाबथालायबाय नै नांथाबाय जोङो बोरैबा फैबायलै जाबाय दानि नावा गोदोबाय नै उफाय गाइसमोन हाब्रुजों फैबाय बेयाव नायनो जोंनो बोरै जाखो नै बे दंफां खाथिजों थांबायना बोरैबा जाबायलै आं थाबाय नांथाबाय दा नै आं ओरै थानो देख दा दे औ बेगसो गाबसिनांबाय जोङो गाइसमोन बेगसो जोङो उल्थासो थाबथाफैबाय जोंना अजना बारा दा उल्थासो अजन बारा ना मानसिफ्रा गाइसमोन उफाय न सानैसो गोदोबायब्रा बोरै जाखो आरो नांथाबावबाय अजनाबो देन्जार मानसिया दे गाखो सरि नों ओरै दे नाङिले दे नाङो उल्थागा नाङोलै नांबावोलै आंबो नाखिना होनो होगा दे उल्था नामा ना सिगांजों गा दे जारलालै जोङो दिनै बोरै जाखो आरो नांथाय बबेसो नै नांथालै बारा ओरै दैया थौलेना दैया थौलेना दै थौलेजों थांदों गाइसमोन दावख्लाय गागासिनो गासिजोबनांगौ दिनैहाय गायनो मेंलायबाय आंनो गानो सानैजों नाव गंसे गोदोबाय अजन बहरासो गाखोदों आरो नांथाबावबाय नामा नांथासो थाबाय थाङा हालोजों थाङो जोंनो अजना बांद्राय सासे ओरैसो गाखोनांगौरा नै अजन गिलिना रोङाखै ओरै गाखोनांगौमोन सासे माने ओरैनो थांग्रोबाय दा बै बुंबाय एकदमबारे अजन गिलिबाथाय जेरैबो जारला नै ना गोथौ जायगायाव थांनो हाय माबा गेजेरसिम थांनो हाखो ससेनो थांफिननो हायैसैना नै जों जेनफेरबायदि होदो दै गानाया फुङाव एक्सारसाइस खालामो थिग जागौलै ने अजन लादो लद लादो गोलोम फुजोबलायनायखौ मोनफियो बिसिनो थाखायाब्रा हनै मोजांथार सिख्लाफोरनो हनै थाबथाया एकदमबारे मोजां गाखोनो मोनदों जों एकदमबारे जाथारालै जों दंखायो दा बाबावसो बिदि जायो नै मावबाय नोंसोरो बेयाव फैदोलै नों जाले नोंजों उल्थां फाल्थां गाना हरबाय दासो जाबाय नै दासो समान जाबाय दा जायगाखौनो चेन्ज खालामनांनायखाबाय गाइसमोन जोंनि आयु जारलाद्रायलै जोंनिया ओरै जाखो दासो जाबाय नै आयु ओरैबो गोदो मा खालायखायो रा अजन बाराफोरबाथाय मा जायो गासिगासिनो दङ नै गाइसमोन होनायाव दङ दे गाखोना गाखोलायनो
फोरावलै आं उनजों नुहुरलाया दंसै ओरैहाय सिगांथिं सौग्राव हैयो ना मायो नङा मेंनानै नै गोलोमफ्रुजोबलायबाय आबेला मेंबाय गैला मोदोम सेमनायनि गाना हो बिथा आबेला गैला सासे मेंबाय जोंनिया दानि सासे होनायसैलाय खायलें जाबाय नों अजन बहरा आरो फिजोब्बाय दानिया बैखौनो फिदिङा होग्रा जादों नै जोंना फैलाव बिथाङाबो होबाय बेखौ मेंसि होनायसै दानिया लागाव बोरै जाखो युं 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 जाथ'बायलै मेङो माथो बेटारिनिसो लानांगौलै बेफोरबायदि बुस्थुखौ दमबारा हाखौ दं होलायनायसै जों बेजों थांनानै दिला फिदिंगौ जोंनिया रेस्ट लाहोबाय जों बेखौ आरामनो माइगा बिगाबसो जाबाय माथो बोरै जाखो बेस गाखोनायाथ' लाइनल' दं नै साब्रैल'खा केपासिटियानो नै बै 6 जन थाबथायो एसे गोथौ खालामबावनांगौमोन ने अजना समान खालामोबा लागाव दायो जोङो बटिंखौ गाखोखांबाय गाइसमोन दावखोलाय फावसलाय होबाय जों गाइसमोन सासेयावहाय 50 थाखा लायो भाराया नावनि भाराया थाबथायो गाइसमोन बटिंआनो जों अजन बारा जाबायना बेखायनो थाबथायो दावखोलाय फावसलाय गासिगासिनो जोङो दासो गाखांबाय नै हेल' गाइसमोन दायो फटक लायै बेलासि जालायबाय गाइसमोन दायो सानाबो हाबहां जाबाय नै दसे थानानै जोङो न'आव थांसिगोन सिनारिया जोबोर समायना नुयो गाइसमोन भिउखौ थांनो बालायलायो ओरैहाय नै ओरै सानजारांजोंहाय ओरैनि भिउखौहाय माबायदि नुयो नै गाइसमोन नोंथांमोना नायनानै नुलाय नै ओरैबायदि समायना नुयो वाव बेलासियावहाय बेरायबाय थानो जोबोर समायना जायगाया ओरैहाय लोगोफोरा फट' लागासिनो दङ ओरैहाय लोगोफोरा गाइसमोन बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गाइसमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दायो बेलासिबाय गाइसमोन जोङो न'आव थांफिननायसै गोजांबाय बेनिखायनो गस्ला गानफिनबाय आङो दहाय बियो फैनायावहाय हाद्रि बाबोजोबदोंमोन गस्लाया सुवाला जानाय गाइसमोन लामाया ओरैबायदि हाद्रि मानसि होंगो दोंगो जानायजों माजों प्रग्राम जादोंना गाइसमोन बेनिखायनो लामायाव ओरैबायदि मानसि भिर जादों हाद्रि जाजोबो लामाया दायो जोङो न'आव थांफिननायसै गाइसमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय गाइसमोन